गोजोन सुदेम बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय मोननैसो दासिमनि गोदान खौरांखौ लानानै फैलायबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दानिया फै जोङो गुबै रादाबावहाय। दिनैनि गाहाय रादाबाव दङ जगत बर' सावथुन मुलुगावहाय दाब्ला बर' मुङै मिथिजानाय फेस्ला बिथाङा पwilao बसुमतारिया UPPL दोलोआव हेफाजाब होब्लाबो मुंबो पेक्टर गैया आरो जेबो मिजिं गैया होननानै बिथाङा बुंदों। मानोना बिथांजों लोगोसे बेकग्राउन्डआवहाय बिथांखौ मोजां मोनग्रा सासेबो मानसि गैया होननानै बिथाङा बुंदों। सिगां सोलायनायनि मुङावहाय बहर होदोंमोन, दा जेबो खामानि मावनायखौ नुयैखाय दा बहर होनाय नंला UPPL हान्जायावहाय, दा सोलायनायखौसो लुबैफिनदों होननानै बिथाङा बुंदों। बिनिखायनो UPPL हान्जाया जेनखागोन। BPF हान्जाखौ मोजां मोनग्राया गोबांनिफ्राय गोबांसिनसो दङ होननानै बिथाङा बुंदों। मानोना सिगां सोलायनायनि जाहोनावहाय बहर होनाय जादोंमोन, न'खर न'खर साखरि होनो नागिरदोंमोन, महिलाफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङावहाय 75 रां होनो नागिरदोंमोन। बेफोर गासिबो फैमाल जानायनि सायावहाय UPPLनि सायावहाय फोथायनाय गैला। बिनिखायनो दा कख्लाबारि बियाबावहाय BPF हान्जाया देरहागोन होननानै दाब्ला बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। नाथाय गुबुन फारसे BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेबायदि बुंदों। गोजाम फर्मुला बाहायगासिनो दङ BPF हान्जाया। बेदर जाहोनाय, साहा लोंहोनाय बायदि बायदि गाज्रि आदबजों खामानि मावखुमागासिनो दङ। नाथाय UPPL हान्जाया गोरलैयैनो देरहासार जानो हागोन 90% बहर लानानै। आरो BPFआ हारिनि सिङाव थानाय बाथ्राफोरखौ बुंलाबायनो नाङा, नङाब्ला हारिनि खहा दं। रन्जन दैमारिखौ बख'नायावहाय जों जेसे हायो एसे नाजागासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। BPFआ हारिनि बाथ्रा बुंना हारिखौहाय दुरबल खालामगासिनो दङ। बेनिफ्राय गोजानाव थानो आरो गाज्रि राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। सिमा दानख'नाय, सोनाय बेफोरो बर' हारिनि सिंनि बाथ्रासो आरो रन्जन दैमारिखौ बख'नायाबो सिंनि बाथ्रासो। बे बाथ्राफोरखौ गुबुननि सिगाङाव बुंलाबायनो नाङा होननानै बिथाङा बुंदों। BTR सोरखारा बेरगाव फरायसालिखौहाय गोजौ फरायसालिनिफ्राय जौसिन फरायसालि खालामनानै होनाय जाबाय। दिनै बे बेरगाव फरायसालिखौ गोजौसिन फरायसालियाव बेखेवनानै होदों आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। आरो बेयावहाय आलासि महरै चिफ प्रमद बर' आरो EM दावबायसा बर' बिथांमोनहाबो लोगो लादों। आरो बिथांमोनहा बेवहाय बिबुंथि लाखिनानै बुंदों, लांदां जानानै थानाय, खहा जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि जायगाखौहाय थाबैनो सुफुंनानै होगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय आरो बे मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायदों। बिहारनि राजधानी पाटनायावहाय सानै BJPनि बिदा फंबाय मटर साइकेलजों थांबाय थाफुनाय समावनो सोरबा सिनाय मोनै उदखारि हान्जाफोरा गावथारलांदों। बारग' MLA चित्तरन्जन शर्मानि बिसाज्ला शुम्भचरण आरो गौतम सिंह मुंनि होननानै सिनायनो मोननाय जादों। दा सन्देह खालामजानाय 7 सुबुंफोरनि मुङावहाय केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो दा पाटना पुलिसफोरनि नाजानायाव बिसोरखौ हमनो थाखाय थाग थियारि जाबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनै बेलासिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।